बे समाव स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारी। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गारि सालायनो सोलोंनो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनो गोबां सुबिदाजों दिनै चिरांनि बेंटलाव गोदानै खुलिबाय इसवारी ड्राइभिं स्कुल। बेंटल फरायसालिमानि लेङाइ गोरायुं बेनिदिक्ट हाज'वारिया बे फरायसालिखौ बेखेवना होना ओनसोलाव बेबादि फरायसालिनि आंखालखौ सुफुंना होबाय। लोगोसे आथिखालाव गारि सालायनायजोंबो थांना थानायनि गोबां राहा दंसै। बे फरायसालिनि बिगोमा सुलेन इसवारिया फोरमायोदि थिउरिजों लोगोसे प्रेक्टिकेल गासै 2 साननि थाखाय जागोन। बे कर्सआ बेनि उनाव ड्राइभिं लाइसेन्स एप्लाइ खालामनायावबो मदद होगोन। सुला लानो थाखाय 7099009989 एबा 9101732955 आव कल खालामनो हागोन। बे जि दिनै खुलिनाय इसवारी ड्राइभिं स्कुल बिनि गेजेरजों जि फेसिलिटी होनना बुङोब्ला जोङो दानि जि गभर्नमेन्टनि जि फेसिलिटी होनो नागिरनाय बेखौ जोङो साबायखर बावनो गोनां। मानोना गोदो जोंनि आमोलाव बेफोरबायदिखौ जों नुनो मोनाखैमोन। दा नाथाय मोनसे एडभान्स टेक्न'लजिजों जेरैबायदि दा कम्पिउटार ड्राइभिं मोनसे थिउरि आरो लोगोसे प्रेक्टिकेल बे लानाय जागोन। बे हिसाबै बे थिउरि आरो प्रेक्टिकेलनि उनाव जोंनिफ्राय जों जि सार्टिफिकेट होनाय जागोन बे सार्टिफिकेटनि गेजेरजोंनो DTO अफिस डिपार्टमेन्टेलि बे लाइसेन्सखौ हरनायनि गावसोरो खोथा होनाय जादों। क्राइटेरिया बे जागोन एडमिसननि दा दिनै फिक्स खालामनाय मथेब्ला उनावहाय हयथ' बियो चेन्ज जानो हागौ। नाथाय एडमिसन क्राइटेरिया दा जोङो 1000 आरो थिउरि आरो प्रेक्टिकेल बेयाव जोङो 7000 बेखौहाय फिक्स खालामनानै लाथ'नाय जादों। फोरोंनायखौ जोंनाव अलरेडि इन्सट्राक्टर 2 दंखासै। जोङो बेखौ हयथ' एडमिसना थोजासे संख्या जाब्लानो जों लोगो लोगो स्टार्ट खालामनोसै। बे बोसोर माने बेखौ बोसोरथ' नङा, बे सप्तानि गेजेरावनो जानो हागौ बा बे मासनि गेजेरावनो जागोन। आरो बेवहाय क्लास लायोबा ड्राइभिं लाइसेन्सबो मोननाय जागोन। बेखौथ' DTO अफिसनिफ्राय डिपार्टमेन्टेलि बुंहरनाय मथेब्ला सार्टिफिकेटजों लोगोसे बे ड्राइभिं लाइसेन्सखौ बिसोर जास्ट बेनिफ्राय जों जि सार्टिफिकेट होगोन बेनि सायावनो बेस खालामनानै गावसोर सहिल' होगोन आरो बेनो लाइसेन्सखौ। बे 21 days कर्स मोनसेयाव थिउरि आरो प्रेक्टिकेल। एक्चुअली बेथ' बिराद मोजां मोनसे स्टेप जाबाय। खारन बे ओनसोलावहाय समस्या दंबाय थायोमोन आरो रेकलेस ड्राइभिं जिथु यां जेनेरेसननि गथ'फ्रा गारिखौ मोजाङै सालायनो रोङा दासान्दि। बे ओनसोलाव ड्राइभिं स्कुल खुलिनाया वान काइन्ड अफ ब्लेसिं बुंनो थाङोबा एरियानि थाखाय। खारन प्रपार ड्राइभिं मास्ट बी स्टार्टेड फ्रम ड्राइभिं स्कुल एन्ड बेफोरनि बेलायाव दा मदद होसिगोन ड्राइभिं लाइसेन्स लानायनि बेलायाव। आरो बेल' नङा, आथिखालनि मुगायावहाय ड्राइभिं सोलोंनानै एमप्लयमेन्ट मोनसे अपरचुनिटियाबो दङ। खारन एयारपर्टफ्राव दिनैहाय सालायनायखौ जों नुनो मोनो। अला दं आरो बायदि बायदि दङ। आरो आं बेखौनो बुंनो सानदों, जोंनि इण्डियायावथ' मोनसे बिराद गिदिर मोनसे समस्या जानानै दङ। मेनलि जोङो 2020 नेशनेल क्राइम रेकर्डस ब्युर'नि रिपर्टखौ नायोबा 2020 फर द लास्ट 3 years इण्डियायाव फ्रम 2018 more or less 3,92 लाख रड एक्सिडेन्ट जादों आरो थैदों। दा मोनसे इण्डियानि थाखाय मोनसे बे सिरियास मेटार आरो एन्ड टु मिनिमाइज जों बेखौ मिनिमाइज खालामनांगौबा उपायानो मोजां ड्राइभिं। आरो निस्सय मोजां जाबाय दिनैहाय बेंटलाव इसवारी ड्राइभिं स्कुला खुलिबाय। रायजोफ्रा मोजां मोनदों। आं खावलायगोन ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बिथांमोना
गावसोरनि गथ' गथायखौ बे इनस्टिटिउटआव जाहाथे एडमिसन लाफैयो आरो मोजाङैनो मोजां ड्राइभिंखौ सोलोंनानै लानो हायो बेखिनिखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ बन फायार जिप साबारि राफ्टिं एलिफेन्ट राइड टी गार्डेन वाक आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9104974956 एबा 9707614012 आरो 98648327334